माहारियारि फरायसा आफादनि सोद्रोमा जाबाय, नेता मावथि जाबाय। दिनैनि सिगाङावहाय बिथांमोननि दैनन्दिन लाइफआ माबादिमोन बेखौ आं बुंनो थाङा, नाथाय आफादाव हाबखांनायनि उनाव माखासे मेन्नार आरो मानाव गेदेर आफादगिरि बनजित मन्जुल बिथां सारा दहाय फोरमायलांनाय बादि बनसुनि माखासे कनस्टिटिउसन आरो प्रट'कलखौ लानानै बिथांमोना गावबा गाव थि डिसिप्लिनाव थानानै सोलिलांनांगोन। नोंथांमोन खोन्दोनि गोजौआव जोङो जिल्ला कमिटि दङ, जिल्लानि गोजौआव सेन्ट्रेल कमिटि दङ आरो बेजों लोगोसे जोंखौ दैदेनबोग्रा माखासे इन्टेलेक्सुयेल बिथांमोन, हारिनि थाखाय नांबोनाय बिथांमोन दङ। बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनानै ला आरो इयुनाव जेखि जेंना जाया मानो जोंजों जेब्लाबो मोगा मोगि खालामनो रेडि जा। बर' माहारिनि थाखाय खामानि मावनायाव नोंथांमोना फावसयनांगौ गैया। थांखिखौ सिगाङाव दोननानै बिखाखौ फोरदाननानै आवगायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो जिल्ला कमिटिनि जानानै नोंथांमोन गोदानै बिबान मोननाय फंबाय बिनानावमोनखौ खावलायबाय। लोगोसे बे हाबाफारियावनो बेसेन गोसा जोंखौ बोसोन होलांनायनि थाखाय मानाव गेदेर ब्रजेन्द्र कुमार बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट अफ क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलन्टियार फर्स, बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे बे हाबाफारियावनो गुदिनिफ्राय जोबजासिम आलासि महरै नुजाफोनानै आरो जोंखौ दिथा होलांनायनि थाखाय बनसुनिनो आफादगिरि मानगोनां बनजित मन्जुल बिथां सारखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि जेसेबां बेवहाय दैदेनगिरि बिथां सारमोन दंफैयो, बिथांमोना आसि फासि दानानै जोंखौ सुबुरुन होलांनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो जिल्ला कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावबाय। आरो लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला बनसुनिनो मानाव गेदेर मावथि बिथांमोनाबो फुंनिफ्रायनो माखासे खामानिखौ साखाफारा जानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावबाय। बेजों लोगोसे खोन्दोनि गोदानै बिबान मोननाय बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल आरो रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ मदद होफैनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावनानै दिनैनि बे मिटिंखौहाय, बे मेलखौहाय आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।